Mà không nữa. Mà bên cầu lại nữa. Thằng lại thật. Cháu. Rất cảm thấy giáo. Đẹp. Hai लोगोफोर गिबियावनो खुलुमबाय लोगोसे आंनि धोनस्रि फंखा YouTube चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय दिनैनि भिडिअआ माने मेवा आसार बानायनो नागिरदों आरोना जोंहा बिजावजालिया मेवा आसार बानायनो नागिरदों आंनि फेभरेट आसार जा गोथाव मोनखायो आंथ' आसार बानायनो रोङा नालाय ओमफ्राय जोंहा बिजावजालिया बानायगोन आसारखौ ओमफ्राय बेखौनो भिडिअनि गेजेरजों एसे दिन्थिलांसै ओमफ्राय बे मेवा आसार बानायनायनि सोमोन्दै आङो जेबो बुङा आङो बे भिडिअनि गेजेरावनो माखासे कुइसनफोरनि एन्सारसो होनो नागिरदों आरोना जिखिजाया भिडिअखौ नायलांबाय था देखायलांबाय थागोन बेयावहाय मेवा आसार बानायनायनि सोलायै फेमिलि भिडिअ बायदि नालाय मेवा आसारनि अनगायैबो बेलेग बेलेगबो नुनो मोनगोन आरोना भिडिअआवहाय ओमफ्राय आङो माखासे कुइसनफोरनि एन्सार होनो नागिरनाया जाबाय आंदि बिजावजालिनि हाबानि भिडिअ होदोंमोन बेयावहाय जायफोरा कुइसन खालामदोंमोन बेफोर कुइसननि एन्सारखौ होगोन आरोना बे भिडिअआवल' कुइसन खालामनायनि एन्सारखौ होगोन आङो बेलेग भिडिअआव कुइसन खालामनायफोरखौ आरो माब्लाबा बेलेग भिडिअआव होलायनोसै दे बिदिब्ला लोगोफोर आङो कुइसनखौ जागायलांसै ओमफ्राय मोनसे खोथा माने मोनसे कुइसनखौनो बहुत मानसिफोरा सोंदों नालाय ओमफ्राय आङो सासे सासेनि होआलासिनो खनसेयावनो बिसोरनि नामफोरखौ खारिजोबनानै एन्सारखौ होलांसै आरोना ओमफ्राय गिबियावनो दङ कुइसना आब' नों हाबा जाग्रोनाय ना बिजावजालिया हाबा जाग्रोनाय बेबायदि आरोना कुइसना ओमफ्राय एसे बेलेग बेलेग सोंदों अब्लाबो बेनो आरोना कुइसना ओमफ्राय बेखौ सोर सोंदों आङो नामखौ एसे खारिना होनि नाम खारिब्ला मोजां मोनोना बेनिखायनो खारिना होनसै आं नामखौ नामा जाबाय सोदोमस्रि बसुमतारी रसबुलि नार्जारी आद्रिना ब्लग लैथोमा मुसाहारि मन्दिरा मुसाहारि जिमि बर' बेखिनिया सोंदों आरोना बेखौ ओमफ्राय दाना आङो एन्सारखौ होनोसै हाबाखौथ' आं जाग्रोदों ओमफ्राय आं हाबा जाखांनानै बोसोरसे जाथ'वाखैमोन आरोना जोंनि हाबा जानाया बोसोरसे जाहां जाबायमोन अब्लाना बिसोरनि हाबाया जाबाय आरोना जिखिजाया हाबाखौ जों जाग्रोदों एन्सारा बेनोसै कुइसन खालामनायनि थाखाय थेंक इउ आरो नेक्स्ट कुइसन प्रनिता बर'नि बियो सोंदों नोंस्रा बिजावजालिनि हाबाया बेसे बोसोर जाखो लोगो होननानै हाबा जानायालाय बिनिया बोसोरनै एसे बारबाय बेनोसै एन्सारा जिखिजाया कुइसन खालामनायनि थाखाय थेंक इउ आरो नेक्स्ट कुइसन सोरांस्रि बसुमतारी बियो सोंदों बिदा फंबाय सानैबो नायना हाबा जादों नामा सिस्टार होननानै ओमफ्राय एन्सारखौ होनसै आङो नायनानैथ' हाबा जायाखै माने सानैबो लाभ मेरिज आरोना जिखिजाया कुइसन खालामनायनि थाखाय थेंक इउ दाना मनिका बसुमतारी नोंनि बिबोनाङा मा होनोमोनलाय नोंनि बिबोनांना बेवाइ आब' नायनो रोंलायलायाखै आंनि बिबोनां एन्सारा बेनो कुइसन खालामनायनि थाखाय थेंक इउ ओमफ्राय दाना दं बिलाइस्रि नार्जारिया सोंदों नों फैदोंना फैयाखैमोन हाबायाव होननानै आं थांदोंमोन हाबायाव बिजावजालिखौ लायनो थांदोंमोन एन्सारा बेनोसै जिखिजाया कुइसन खालामनायनि थाखाय थेंक इउ नेक्स्ट कुइसन जसिना ब्रह्म मोजां मोनना लानाय ना नायना लानाय आब' बेनि एन्सारखौ आङो एसे सिगाङावबो होबावनोसै मोजां मोननानै लानाय आरोना लाभ मेरिज जिखिजाया कुइसन खालामनायनि थाखाय थेंक इउ आरो मनजित बसुमतारी कनिका बसुमतारी बिसोर सानैनि कुइसना मोनसेयानो कुइसना जाबाय बेसे इयार जाखो बिसोरनि हाबाया आब' एसे सिगाङावबो होबोबायमोन बायदि मोनदां आं एन्सारखौ बिसोरनि हाबाया 2 इयार एसे बारबाय आरोना बेनोसै एन्सारा जिखिजाया कुइसन खालामनायनि थाखाय थेंक इउ आरो मौसुमि मुसाहारिया सोंदों बबेनि लाबोदो बिजावजालिखौ मा मावो आब' नोंनि बेवाइया आंनि बिजावजालिया माबानि अदालगुरि गराइमारिनि ओमफ्राय
बेवायथ' नङा आंनि बिबोनांसो आरोना बिबोनाङा टिका मावो बेनोसै एन्सारा जिखिजाया कुइसन खालामनायनि थाखाय थेंक इउ आरो दाना दङ कुइसन अर्फानि लाभार आरो अलका बसुमतारी इसोर सानैनि कुइसना मोनसेयानो कुइसनखौ आं फरायना होनोसै नोंना सिगां जादों नामा आब' हाबाया बिजावजालिनिख्रुइ नोंनि जुलिनि लाभ भिडिअखौ होदो आब' आया माहाला भिडिअ नुलायखौ माबायदि फरायखो आङो फरायफिनसै आङो नोंना सिगां जादों नामा आब' हाबाया बिजावजालिनिख्रुइ नोंनि जुलिनि भिडिअखौबो होदो आब' औ जोंना हाबाया सिगां जादों बिजावजालिनिख्रुइ ओमफ्राय आङो आंनि जुलिनि हाबाखौ होखांबायमोन एसे सिगाङावनो होखांबाय आरोना नायोब्ला नायनो हागोन जिखिजाया कुइसन खालामनायनि थाखाय थेंक इउ नेक्स्ट कुइसन टपेन खाख्लारि बाजै माने हिन्जाव गोदानफ्रा हाबायाव देलायब्ला महरानो सोलायो 99.99% रियेल महरानो चेन्ज जायो बाजै कुइसना बिदि आरोना ओमफ्रायो बिनि एन्सारखौथ' मा बुंनो मेकआप खालामग्राफोरासो मिथिसिगोन आरोना आजिखालि मेकआपानो महरखौ सोलायहोयो मोखां गुवारखौबो गुसेब खालामनो हायो गन्थं गुवारखौबो गुसेब खालामनो हायो मेगन फिसाखौबो गिदिर खालामनो हायो बेयावनो मानसिनि महरा सोलायो आरोना बेनोसै एन्सारा आं बारा होनो रोंला एन्सारखौ जिखिजाया कुइसन खालामनायनि थाखाय थेंक इउ मिनिनो ओंखारनानै जालायला ओमफ्राय दाना नेक्स्ट कुइसन सानसुलि बसुमतारिनि नोंनि बिबोनांनि हाबाया नोंसोरनि उनाव जादों नामा फ्रेन्ड औ हाबायाथ' जोंनि उनाव जादों जिखिजाया कुइसन खालामनायनि थाखाय थेंक इउ एन्सारा बेनोसै आरोना ओमफ्राय दाना दिसा हायनारि आब' नोंसानि गुमैनि धोरोमखौ मा धोरोम बुङो मा हा बैष्णव बैष्णव धोरोम बुङो आरोना बेनोसै एन्सारा जिखिजाया कुइसन खालामनायनि थाखाय थेंक इउ ओमफ्राय दाना जबा ब्रह्म बियो सोंदों आब' नोंनि साबस्क्राइबारा बेसे जाखो आंनि साबस्क्राइबारालाय दासिम 25K आवनो दंथ'यो एसे बारायबाय आरोना 26K जाथ'वाखै बेनोसै एन्सारा जिखिजाया कुइसन खालामनायनि थाखाय थेंक इउ आरो दाना रुपा बसुमतारी आब' नोंस्रा मानो कृष्ण फुजियो गामियाव बयहाबो फुजियो नामा कुइसना बे ओमफ्राय एन्सारखौ आं होनोसै जोंहा कृष्ण धोरोम फुजिनाया गामियाव बयबो फुजियो बिनिखायनो जोंहाबो फुजियो बेनोसै एन्सारा जिखिजाया कुइसन खालामनायनि थाखाय थेंक इउ बेखिनियानोमोन आरोना माबाया कुइसना ओमफ्राय थालांबावखोसो ना माखोसोथाय जुदि कुइसनफोरा थालांबायब्ला गाज्रि मोननो नाङा आरो बहाबा नेक्स्ट भिडिअफोराव होलायगोन जिखिजाया माबाफोर कुइसन खालामनो गोसोब्ला खालामबाय थाब्लानो जाबाय आङो बेबायदिनो भिडिअनि गेजेर गेजेर होलांबाय थागोन ओमफ्राय जोंनि मेवाइ आसार बानायनाया बानायखाङाखैनो आङो भिडिअखौ मेवा आसार बानायनायनिल' सायाव लायाखै बिदिनो फेमिलि भिडिअ बायदि नालाय बिनिखायनो न'आव थानाय बायदिसिना फुलफोरखौबो साफायलाबायदों ओमफ्राय हिमानसिखौबो बहुद साफायदों ओरैनो मेम'रि एन्थानि बानायदों आरोना आङो भिडिअखौ ओमफ्राय माखासे कुइसनफोरखौबो बे भिडिअनि गेजेरजोंनो हरखानोसै होननानै साननानै आङो हरबाय आरोना कुइसनफोरालाय बहुद दंबावो बेलेग भिडिअफोराव फैनाय मेरला कुइसन दंबावो ओमफ्राय आङो हरजोबनो हायाखै बेबायदि हरनो हायाब्लाबो आङो लिरनानैनो हरखायोना ओमफ्राय साननो नाङा आरोना सोरबा सोरबि जोंनिखौबा लिरनानै हरबाय खुगाजों बुंहरासै बेबायदि साननो नाङा माब्लाबा समाव सोलाबादि आङो बिनिखायनो आं लिरनानै हरो लिरनानैथ' आं गासिबो हरखाजोबो ओमफ्राय सोरबा सोरबि जोंहानि न'नि बै आंनि जोनोमगिरि न'नि हम टुर भिडिअ बानायनो थिनदों बहुत मानसियानो बानायनो थिनदों बेखौलाय ओमफ्राय आङो बानायथ'नो हायाखै बेखौ न'आवबो थांनाय जायाखै नालाय थांनायालाय थांदोंमोन दाखालि बावै होनब्लाबो जल्दिनो थांनानै जल्दि फैफिननाय जादों आरोना बिनिखायनो आङो हम टुर भिडिअ बानायनो हायाखै
आं बे भिडिअखौ लाबोथारगोन लासैब्लाबो जायफोरा आंखौ बे भिडिअ लाबोनो थिनदों आं सानदों आरोना नेनानै दङ आंनि बे भिडिअखौ होननानै आं सानदों ओमफ्राय लाबोथारगोन आरोना आं बे भिडिअखौ सानसेब्लाबो ओमफ्रायो जाहा मुथु आरो आं जों सानैनि लाभ स्ट'रि आरो चेलेन्ज भिडिअ आरो देलायनायनि भिडिअ आरो मायाबा भिडिअ लाबोनो होनाय बहुद दङ आङो कमेन्टफोरखौ नायनानै दोनजोबदों बावगाराखै बेफोरखौबो आङो लासै लाबोजोबगोन आरोना जायफोरा आंनो कमेन्ट हरदों बेबायदि भिडिअ लाबो आब' होननानै कमेन्ट हरदों ओमफ्रायो लाबोलादां होननानै साननो नाङा कमेन्टखौबो हरबाय था आं नायबाय थानो मोजां मोनो कमेन्टफोरखौ जिखिजाया हरबाय था मेंलायलायबाय ओमफ्राय आङो रायलायनायखौ इसेबां गोलाव खालामालासिनो आङो भिडिअखौ फोजोबनो सानबाय जोंना मेवाइ आसार बानायनायाबो जोब्बाय नालाय ओमफ्राय फोजोबनो सानबाय आरोना दाना जायफोरा आंनि बे भिडिअखौ नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरो नेक्स्टआव मा हायो गोदान भिडिअ लानानै फैलायनोसै जुदि आंनि बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला आंनि भिडिअखौ लाइक खालामनो बावनाङा कमेन्टबो खालामनो बावनाङा आरो जुदि आंनि चेनेलाव सोरबाफोर गोदानब्ला आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनो बावनाङा आरो माबाफोर कुइसन खालामनो गोसोब्ला खालामबाय थाब्लानो जाबाय आङो बेबायदिनो भिडिअनि गेजेर हरबाय थागोन दे बिदिब्ला दिनैनि भिडिअआ एसेनोसै बाय बाय लोगोफोर